फाइनालि ओंखारबाय नै सानैजों बेनिफ्राय मुरखुं सेलेब टु रङिया थांगोन रङियानिफ्राय डाइरेक्ट बेंगलर थांगोन आरोना टिकेटखौ दानबाय नै ओमफ्राय रङिया टु बेंगलरखौ दानखांबाय कमप्लिटानो जाबाय जों दा जास्ट माने गारि नेगासिनो बेनिफ्राय रङियासिम थांनो थाखाय दा जास्ट जोङो जासिगोन दसेनि उनाव दा 7:30 जाबाय आधा घन्टासो दंबावो सुरु जाबाय आरोना सानै जाबायना लेजियाव दं आरो दा मोनथ'गोन टिकेट दा नै दाननायखौनो रङिया थांनो नागिरदों आरोना पुरा लाइन जाना दं आरोना जों दानखांबाय नै जेनेरेल सानबाय आरोना स्लिपारखौ मोनदिया दिनै लाइन जाना दं पुरानो आं दानखाबाय बबेसिम थांगोन बरमा रङियासिम थांगोन जागोन दे ओइ जिरायगोन जोङो सिगाङाव फाइनालि टिकेटखौ दानखांनानै नै जों दा फैबाय आरोना मोजां गाखोनाय सुरु जागोन दसेनि उनाव गाखोगोन जों बबे जिरायनो सिगाङाव ना पुरबां मिथिया माबायाव ब्रा माबा बारो खोमालै रङिया कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 12509 बेंगलुरु गुवाहाटी सुपरफास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 2 has been cancelled today. Inconvenience caused to the passengers is deeply regretted. फाइनालि मा खालामनो उपायथ' गैया थांनांसिगोन रङियाव गारि नेगासिनो आरोना रङियानिफ्राय थांसिगोन जाबाय गारिया फैगासिनो दायो For the kind attention of the passengers, train number 12510 down Guwahati, Bangalore. दा चेन्ज खालामबाय दसखौ गारिया दसेनि उनाव फैसिगोन आरोना ओमफ्राय जों दा थांनायनि लाहार फाहार दा 5:20 जाबाय 7:20 दं थांनो ओंखारदों आरोना आरोजों फाइनालि हाथायनानै गरमफैबाय गाखोनाया फाइनालि जों दा थांनो ओंखारबाय आरोना गारि नेगासिनो दा मोनफैथ'वाखैनो रङियावनो दं दा दसेनि उनाव बारा गोबाव गैला आधा घन्टासो दंबावो जाबाय गारिया फैगासिनो दायो For the kind attention of the passengers, train number 12510 down Guwahati, Bangalore.